ओनसोलनि बयखौबो आबाद बिथिङाव थुलुंगा होनो हानाय चिरां जिल्ला थाइखाजरा ओनसोलनि 1 नं सालबारि गामिनि थागिबि जाखांफु आबादारि अमर बसुमतारी। बिथाङा देग्लाय न'नि हायाव 6 बिगा स्ट्रबेरी आबाद मावनानै ओनसोलनि थाखाय थुलुंगाखां आबादारि महरै सिनायथि होदों। बिथांनि आबाद मावनायखौ नायदिंनो थाखाय BTR नि मावफुं सोद्रोमा घनेश्याम दास बिथाङा नुजाथि हैना आबादारिखौ थांखिना बुङो दि बिथां अमर बसुमतारी बायदि बयबो आबादारिया आबाद मावोब्ला रावबो गोरिब थानाय नङा आरो सरकारा बिथांनो बेसाद रोगानो गारि गंसे होनाय जागोन होनना फोरमायो। बेराफारसेथिं बिथाङा गासै सोरखारनि आसनिफोरखौ गंब्रै जिल्लायाव समान समान आबादारिनो होनाय जागोन होनना फोरमायो। अमर बसुमतारीया गावनि आबादथिलियाव मावफुं सोद्रोमा फैनायखौ गोजोननाय आरो थुलुंगानाय फोरमायदों। आबादखौ खस्थ' खालामना मावथारोब्ला बेनि फिथाइखौ मोनखायो। बेराफारसे आबाद मावालासे जायफोरा सरकारनिफ्राय सुबिदा मोननो लुबैयो बे जाफुंसार जानो हाया। मावनानै दिन्थिनो हायोब्लासो सरकारनिफ्राय सुबिदाफोरखौ मोननो हायो होनना बिथाङा फोरमायदों। आं बर्तमान बिजनि जिल्लानि आं माबायाव फैदोंमोन माने सिक्किमाव फैदोंमोन आरो बेनि थाखायनो दा बर्तमान आं स्ट्रबेरियाव अमर बसुमतारी माबा स्ट्रबेरी गायनायाव फैदोंमोन आरो इनि उनाव वाटारमेलनाव थांबाय थांनानै नुबाय जे वाटारमेलन 20 बिगासो गायदो आरो स्ट्रबेरीबो तकरीबन 7-8 बिगा गायदो इयाव बहुत फल मोजां जादो। बिनि थाखाय जों नायबाय अननायबो जों अनबायबो आरो इनिफ्राय जोंनि एग्रिकालचारनिफ्राय हेल्प मोनदो आरो निजे फैयाखै लाबनानैबो गायनाय नुदो दा इनि गेजेरावनो वाटारमेलनबो जों जानो मोनबाय। दा इयावनो सिगां गायदोंमोननो गायनाय थाखायनो इनिफ्राय रज'नानै दा वाटारमेलन थाहैबाय बिनि थाखाय बहुत अननाय जाबाय आरो बिदि जुदि खेथि खालामोबा रायजोफोर खुनु दिन बेलेग मानसिफोर आखायाव फैसा बिनानै खुनु प्रयजन गैखाया जागोन। न'खौ सामलायनो हागोन सलायनो हागोन आरो नि जानायबो सक्ति थागोन आरो इनि एलाबा भबिष्यते गामिनि मानसि नुनानै जेन आरो बिदि खेथिखौ मावो जोंनि मानसिया गरिब थायाबासिनो थानो हागोन आरो इनि थाखायनो सब खामानि मावबा मोजां जायो। वाटारमेलन स्ट्रबेरी जि हायो बे खेथिखौ मावबा निजे भबिष्यत थाखाय अन्थार गैखाया मोजां जागोन। दा अमर बसुमतारीया जिबायदि मावदो बेबायदि जुदि गामिनि मानसिफोर सब मानसिफोर मावोब्ला खुनु असुबिदा गैखाया। सार आथिखालाव खेथि खालामोबा जेनेबा गभर्नमेन्टनिफ्राय माबायदि हेल्प होनाय जायो? दा गभर्नमेन्टआ हेल्प होगासिनो दं। दा आं अमर बसुमतारीखौ जों गारि गंसे होगासिनो दंमोन दा मथा मथि सप्ताहनि गेजेराव मोनगोन। दा टाटा इउथ 15 এই मोनसे गारि मोनगोन। दा এই गारियाव जेसे एरियायाव वाटारमेलन गायगोन এই वाटारमेलनखौ बायना लांनानै बाया जानानै बेलेगाव फाननाय थाखायनो दा गारि गंसे होनाय जागोन आरो इनि उनावबा जि वाटारमेलननि एला बा स्ट्रबेरी दं माबा सब लानानै गामिनिफोरा लांनानै जे बेलेगाव फाननानै मानसिबो जा मोनजायो आरो मानसि थायो मोजां थानो हानाय बेबस्था खालामनो अर्गेनिक खामानि मावदो। अर्गेनिक थाखायनो दा जोंहा खुब खामानिया मोजां जायो। बिनि बे देश बिदेशनि मानसिफोर लांगासिनो दङ। दा भुटानावथ' मथा मथि इखौ पेकेट 500 थाखाखौ मोनो आरो नाइनिटेल बा इटालियाव थांबाथ' मथा मथि 1500 फाननो हायो। खिन्थु दा इबायदि जादों जे जोंनि लकेलाव फानबा गुवाहाटियाव फानबा मात्र 80 थाखासो मोनो पेकेटाव आरो जुदि भुटानाव मोनबाथ' मथा मथि 500 थाखा मोनो। बेबायदि सोलिगासिनो दं। जेराव हायो फाननो बेबस्था खालामबा जायो आरो मोजाङै निजे न'खौ सामलायनो हानायनि कन्डिसन थायो। सार किसुमान स्किम्सफोरखौ जे माने गोबां मानसियानो माने मोननाय जाया जेनेबा खायफाना डाबलबो जायो बेयाव माबायदि सोलियो? दा बर्तमान एस्टिमेट होनायखौ जों बहुत सिनसियारिटि होदो। जों सामलायना लायो कागजफोरखौ कमप्लिट लानानै जे मोनब्रै जिल्ला दा मोनबा जाबाय। दा मा होननानै समान समान जुदि चिरांखौ जों 20टा होदोबा जों क'क्राझार 20टा होदो बाक्साबो 20टा उदालगुरियाव 20टा होदो राननानै सब मानसिबो खामानि मावनो मोननो नांगौ। दा साना जे जों मोनाखै होनना बुंनो नाङा। दा बहुत आन्दलन खालामबाय गथ'फोरा दा BTR पुरन सरकाराव बिनि थाखायनो जुदि मानसिफोरखौ जों एसे खामानि मावनो साहाय्य होआबा खालामाबा असुबिदा जागोन। खारन इसोरबो नांलाय खुंलाय खालामनानै जुद्ध खालामनानै दा रायजो लाबोनायनि उनावबो जुदि जेबो खामानि मोनाब्ला असान्ति थायो। बिनि थाखायनो सब खामानिखौ मोनथों होननानै आं सब मानसिखौ एसेबाबो होनानै सब राहा होदो। आं सिगाङावनो बरायग्रोयो गासैबो बे निउसखौ नायग्राफोरखौहाय। आङो दिनैहाय जिनाखि BTC नि जिनाखि EM फैनाय आं बेखौ बिराद मोजां मोनदों। मानो होनना बुङोब्ला केटिकफोरखौ मोनसे इनकारेजिं खालामना होनाय बिदि मोनो बेफोरबायदि गिदिर मानसिफोर नायफैयोब्ला। बेखायनो आं गोजोननाय मोनदों आरो नायफैनायनि थाखायहाय। एग्रिकालचारनिफ्राय आरो दिनैसिम मा हेल्प मोनखो आरो मा मोनबावगोन आसा? आङो थांनाय 4 बोसोर जाबाय आङो बे स्ट्रबेरीखौ गायनाया। गायजेननायनिफ्राय आङो जथेस्थ' आङो नांगौ रोखोमै आङो माबाखौ मा होनो एग्रिकालचारनिफ्राय आं हेल्प मोनगासिनो दं दासिमबो मोनगासिनो दङ। मावनायखौ नायफैयो बिसोर सार्भे खालामफैयो अफिसनिफ्राय डिपार्टमेन्टनिफ्राय बेनिफ्राय बिसोरो नांगौ बायदिखौ बिथांमोना आंनोहाय सहाय होगासिनो दं आरो दासिमाव।
आगोलाव बिसिबां खेथि खालामदोंमोन ओमफ्राय देग्लायहाय बिसिबां खेथि खालामदोंमोन? आङो फार्स्ट स्टार्टिंआवहाय 1.5 बिगा खालामदोंमोन स्ट्रबेरिखौ बेनिफ्राय वाटारमेलनखौ आङो 6 बिगा बानायदोंमोन ओमफ्राय बिनि उनावहाय आङो स्ट्रबेरिखौ आङो 3 बिगा बानायदों बेनिफ्राय देग्लायहाय आङो 6 बिगानिबो एसे बारा दं आंनिया गासैजों स्ट्रबेरिया। बिसिबां माबा जागोन बेयाव जेनेबा इनकाम खरसा गासै? खरसाया आङो माने 6 बिगायाव ओरैनो 5 लाखनि एसे गोजौ थांबाय 5 लाख बायदि थांबाय आरो 5 लाखनि गोजौबो थांबायबो होनना बुंनांसिगोन माने ओरैनो दासिमावबो खरस थांलाय फैलाय जाबाय थायो नालाय ओंखायनो माने इनकामाबो दङ गैया नङा। जोङो दायो बै समाव फार्स्ट जोङो फानजेननाय समाव जोङो 600 थाखा रेटआव जोङो हलसेल हरदोंमोन बेनिफ्राय दायो जों एसे माने माबाया एसे बारा ओंखारनायखाय रेटना एसे खमायबाय 400 450 बेफोरबायदियाव दंगासिनो दं आरो दाबो। थेवबाबो खहा गैया 200 थाखानि फाननो हायोबाबो जेबो लस गैया स्ट्रबेरिया। मायबा मोनसे गोदान आरो खेथि खालामनो सानदों नामा? खेथियाखौथ' आङो खालामनो सानगासिनो दङ आङो माने ड्रागन एसे जों गायनो नायगासिनो दङ आं बेखौहाय रेडि खालामबाय बेनिफ्राय वाटारमेलन गायनो नायगासिनो दङ नैबेयावहायबो रेडि खालामगासिनो दङ बेनिफ्राय आङो भेनिला एसे गायदों बेयावबो 1 बोसोर जाबाय भेनिला गायनाया दा फ्रुइट्स मोनथ'वाखै फिथाइ मोनथ'वाखै। खेथि मावनानै माबायदि लाब जादों होननानै मोनदांदों आदाया? खेथि मावनानैनो आङो न'खरखौ सालायगासिनो दं आंनाव गुबुन खुनु बिजनेस गैया दा आङो खेथिजोंनो आङो बेबायदिनो न'खरखौ सालायगासिनो दङ जथेस्थ' बेबायदिनो खेथिजोंनो आङो दिनैहाय मोजां परिबेसाव फैगासिनो दं आरो। आथिखालाव खेथिखौ माने गोबां मानसिया खम जालांनो हमदों दा खेथि खालामो जे मोजां जायो मा बुंनो सानो बिनिसायाव खेथिखौ मावनानै माबायदि जिउ खुंनो हायो मानसिफोरा? आथिखालाव माखासे मानसिफ्रा माने मावनो बानायबो दङ दंनायालाय खेथिनि सायावहाय ओरैनो एसे मावालासिनो एकदमबारे बायदि रोखोमै बुंनानै बेबायदिनो मोनगोन मोना बेखौ सासपेक्ट खालामो खिन्थु जोङो मावनानै जुदि खस्थ' खालामोब्ला जोङो बिनि फिथाइखौ मोनथारो आरो ओंखायनो जायानाखि माने मावनो गोसो गैया बिसोरखौथ' जों जेबो बुंनोबो हाया खिन्थु जायानाखि मावनो गोसो बिसोरो मावोब्ला बिनि फिथाइखौ मोनखागोन आरो वान टाइम नोङो मावबायब्ला नोङो बे खेथिखौ नोङो मावबाय थानो गोसो जाखागोन आरो गभर्नमेन्टनिफ्रायबो नोङो हेल्प मोनगोन खिन्थु मावालासिनो नोङो खनसेनो गभर्नमेन्टनिफ्राय हेल्प लुबैदोंब्ला बे जानाय नङा आरो नोङो निजे नोंनो मावग्रोनांगोन नोंनो एक्सपिरियेन्स लानांग्रोनांगोन होमब्लासो गभर्नमेन्टनि माखासे मानसिफ्राबो दिनै बेबायदिनो हेल्प होनो थाखाय आवगायबोयो। गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।